स' हेल' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं दासिमनि इम्परटेन्ट निउस लाना फैदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन। ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो जागायनायनि सिगाङाव जुदि नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव बेल आइकनाव थुनानै अलाव सेलेक्ट खालामना लायोब्लानो जाबाय। स' दिनैनि गिबि निउसआनो जाहैबाय जोबोद मोजां। जाय बिथांमोना 12 क्लासखौ फार्स्ट डिभिजन लानो हादों बिथांमोना मोननो हागोन फ्रियावनो स्कुटि। जाय बिथांमोना 12 क्लासखौ 12 थाखोखौ फार्स्ट डिभिजन मासियाव आवग्रिनो हादों बिथांमोना मोननो हागोन फ्रियावनो स्कुटि। बेखौ होगोन 15 अक्ट'बरनि गेजेराव बिथांमोना होगोन आरो स्कुटिनि बेसेना जाहैबाय 50,000निफ्राय 60,000नि गेजेराव जागोन। आरो नोंथांमोना जुदि थाव सोनाय स्कुटिखौ लानो गोसो गैयाब्ला इलेक्ट्रनिक स्कुटिबो लानो हागोन होनना बुंदों। बेखौ सेबा अनलाइन ORG बेहाय नोंथांमोना साबमिट खालामनांगोन, फर्म साबमिट खालामनांगोन, अब्लानो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन। 15 अक्ट'बरावनो बेखौ रानगोन होननानै फोरमायदों जोंनि सोलोंथाइ मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। नाम्बार 2, जाय बिथांमोना टेटआव पास जाना दं बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां। 27 आगस्ट खालि टेटआव पास जानाय सुबुंफोरनो एपइन्टमेन्ट होगोन। स' बेयो जोबोद मोजां आरोना। बेखौ फोरमायदों हेमन्त बिश्व शर्माया मैया लाइभनि गेजेरजों बिथाङा हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। नाम्बार 3, फोरोंगिरिफोरा 1 सेप्तेम्बरनिफ्राय स्कुलाव थांनांगोन होनना बुंदों। जुदि थाङा बिसोरखौ लिभ उइदाउट पे खालामगोन। माने बिथांमोनखौ जुदि 1 सेप्तेम्बराव बिथांमोना बेहाय नुजाहैया अब्ला बिथांमोननि सानसेनि दरमाहाखौ दानना होगोन। बिथांमोना सानसेनि दरमाहाखौ मोननाय नङा लिभ उइदाउट पे। आरो बिथांमोना 21 आगस्तनिफ्राय 30 आगस्तनि गेजेराव बिथांमोना करुना टेस्ट खालामनांगोन होनदों, COVID-19नि टेस्ट खालामनांगोन। बेनि उनावसो बिथांमोना 1 सेप्तेम्बरनिफ्राय बिथांमोना स्कुलाव नुजाहैनांगोन। जुदि नुजाहैया अब्ला लिभ उइदाउट पे माने सानसेनि दरमाहाखौ दाननाय जागोन। बेखौ मैया लाइभनि गेजेराव हेमन्त बिश्व शर्मायानो फोरमायबावदों। नाम्बार 4, आसामाव जेरैबायदि दैबाना जाबाय थायो बोसोरफ्रोमबो जोबोद दोखो आरोना। दैबानाजोंनो गोबां सुबुंनि न' बां, गारि गासिबो माने सिलिंखार बिलिंखार, मोसौ मोसा गासिबो जेबो थालाङै बायदि माने जालाङो। ओंखायनो बेखौ नुनानै जोंनि बलिउडनि एक्टर अक्षय कुमारा बोसोरफ्रोमबो हेल्प खालामो। देग्लायबो बिथाङा हेल्प खालामदों जोंनि थाखाय 1 crore आसामनि दैबानाखौ सुस्रांनो थाखाय 1 crore हरदों। आरो बेखौ जोंनि सोलोंथाइ मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया थेंक्स बावदों। स' बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां, जोंनि आसामनि थाखाय जोबोद मोजां। बलिउड एक्टर अक्षय कुमारा जोंनि आसामनि दैबानाखौ सुस्रांनो थाखाय 1 crore हरदों। नाम्बार 5, डिग्रीनि फाइनाल एग्जामखौ देग्लाय जाथारनांगोन होनना बुंदों। डिग्रीनि फाइनाल एग्जामखौ 30 सेप्तेम्बरनि सिगाङावनो बानायनांगोन होनना बुंदों। आरो 2nd सेम 4th सेम बेफोरनि एग्जामा जागोन जाया देग्लाय माने थिग गैया, गेरेन्टि गैया। ओंखायनो डिग्रीनि फाइनाल एग्जामखौ जाथारनांगोन होनना बुंदों आरोना। डिग्री होनना बुङोबाथ' जोंना फाइनाल एग्जाम होनना बुङोबाथ' जोंना 6th सेम थाङोना, 6th सेमनि एग्जामखौ माने जाथारनांगोन होनना बुंदों आरोना। आरो बेजों लोगोसेनो गोबां सुबुंनि गोसोआव मोनसे सोंलु थाबाय थायो आरोना, देग्लाय फरायसालिखौ खुलिगोन ना खुलिया। आरो गोबां सोरबा बुंगासिनो दङ होननानै बुङो आरोना आंनो 1 सेप्तेम्बरनिफ्राय फरायसालिया खुलिगोन नामा होननानै। स' बेनि एन्सारानो जाहैबाय दासिमबो फरायसालि खुलिनायनि सोमोन्दै क्लियारै रायलायनाय जायाखै। मानो होनब्ला जोंना आसामाव करुना भाइरासआ जेरैबायदि गोबांनिफ्राय गोबां जागासिनो दं। ओंखायनो माने दासिमबो बेनि सोमोन्दै क्लियारै रायलायनाय जायाखै आरोना। दिनैसिम नायनो थाङोब्ला आसामनि टटेल करुना पजिटिभआ जाहैबाय 82,201 जाहैबाय। आरो बेनिनो डिसार्ज खालामनाय जादों 58,294 सुबुंखौ डिसार्ज खालामबाय। आरो बेनिनो एक्टिभ थानाया जाहैबाय दिनैसिमबो एक्टिभ थानाया जाहैबाय 23,701 सुबुंनो दासिमबो दङ। आरो थैहैबाय, दुखुनांथावा जाहैबाय थैबाय, जाय डेथ जाना थांबाय बिथांमोना जाहैबाय जोंना 203। जोबोद दोखोनि खोथा, 203 सुबुङा दिनैसिम करुना भाइरासजों थैना थांबाय। जोबोद दोखो आरोना। आरो 3खौ मार्गारेट खालामना होबाय। स' दिनैनि थाखाय भिडिअ बिसिनोमोन। स' नोंथांमोना जि भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालाम आरो नोंथांमोना शेयार खालामना हो। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। थेंक्स फर वाचिं।